नै बे बिबारा मोनसेयानो बेलेग बेलेग कालारनि बारो नैबे मोनसे पिंक कालारनि आरो नैबे मोनसे गुफुर आरो बेयावनो बोरैबा गोमोहांहां आरोना गोमो फुरलाला बेबो बारबावो ओमफ्राय नै गोजाबो दोंदेरो जि मोजां नुखायोना बेलेग बेलेगनो ओमफ्राय बियो फांसेयावनो बिदि मोननै रोखोमनि ओमफ्राय बै गोजायालाय एक्सट्राखासो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों एकदम फिसासा सिम्पोलनो माने आङो दुब्लियावहाय थांनो नागिरदों आरो आंथ' जोंहानि दुब्लिफोरखौ सम सम देखायगारबाय थायो ओमफ्राय दामानि देखायिया एसे गोबावानो जाबाय बायदि मोनदों आङो ओमफ्राय दिनै दुब्लियाव थांथ'थ'नो एसे जोंहानि दुब्लिफोरखौ भिडिअ बानायनानै देखायनो नागिरदों जोंहानि दुब्लिया एसे महर सोलायनानै दं आरोना बिनिखायनो एसे देखायनो नागिरदों ओमफ्राय दुब्लियाव थांनायनि जाहोनाबो हाजिराफोर दङ हाजिराफोरनो साहैगोन साहैथ'नो भिडिअ बानायनोसै ओमफ्राय माबा होननानै बावगारबावबायसो माबा जों गामियाव दिनै आथिमंगलबो दङ आरो आथिमंगला माने एसेबां गिदिरद्राय नङा बिदिनो न'नि फोरखो माबा होदों खबर होदों ओमफ्राय जोंहाखौबो सिगाङावनो खबर होनाय ना मानाय आंथ' बारा पात्ता गैबावा ओमफ्राय दहायसो फन खालामनानै लिंहरदों आरोना ओमफ्राय जोंहाथ' न'आव रावबो गैखाया नालाय आइबो आफाबो गैयामोन माबायाव थांदो फुजायाव थांदो आरो बिबोनाङाबो क'क्राझाराव थांदो हिमानसि बिमायाबो आलासि जाहैदो गावसानि न'आवहाय आरो जाहा मुथुबो गैया बै बर' बाजारावहाय थांदो मात्र आं हारसिं ओमफ्राय दा आंनो थांनानै फैबाय आरोना आथिमंगलावहाय ओमफ्राय जि गाजाखा आरोना दिनै फार्स्ट टाइम मान मोनदों आरोना आङो लोगोफोर सोमोन्दोआव गिदिर जाहैबाय नालाय बुरि लिस्टआव गोलैबाय नालाय ओमफ्राय मान बावजादों आरोना आङो गय जरा फाथै जरा इदिनो मा होनो माबा बिहु फालि इदि मान मोनदों आरोना फार्स्ट टाइम गाजाखा ओमफ्राय दा देखायगोन र' आङो मान मोननायखौबो एसेबां फार्स्ट टाइम मान मोननायथ' एसे मेम'रि खालामनानै लाखिनो नांगोन ओमफ्राय साबो फुदुङाखै नै जिफोरबो जि आवथायनो दोनखायो जिफोरखौनो आवथायग्रोनोसै ओमफ्राय नै बे दख'नाखौ दाखालि बावैहाय आङो हाबायाव गानलांनायाव मानसिफ्रा मोजां नुवाखै मायाखै होननानै सोरबा बुंहरनाय अबेसे आंबो मोजां नुखायाखै आं ओरैनोसो टेम्परारि गानथ'नाय आरोना आंथ' बेखौ बख'फिनखागोन ओमफ्राय नैबेयावहाय सुनानै गाननायनि जाहोना बे दख'नाया गिदिर नालाय गोलाव गिदिर ओमफ्राय आंथ' मोदोमबो फिसा ओमफ्राय बिराद खस्थ' आरोना गाननो थाखाय ओमफ्राय आं हास'बाय आरो ओमफ्राय दा हास'ना लानानै दा खुन्दुं माबाजोब्बाय नालाय ओमफ्राय आं मा खालामबावगोन उपाय गैला जाबाय ओमफ्राय है बेखौनो एसे बारजा सुनानै गानलांस्रानोसै नांगौबा आं खुलिफिनगोन होननानै सुनानै गानलांथ'बाय आरोना नै गाजानो बेखौथ' आं खुलिफिनखागोन आङो माबाफोरखौ दख'नाफोरखौ हास'सो गानजोबो मानसि फिसाखायनो दख'ना गिदिरबाथाय जा खस्थ' मोनखायो आं नै बेबो हास'नाय गोजा नै हास'नाया बिदि खुन्दुं गजोबो आरो ओमफ्राय नैबेबो हास'नाय बेफोरखौलाय न'आव थानायाव गानो नालाय बेनिखायनो हास'नायबाबो जेबो जाया ओमफ्राय बेखौलाय हास'वाखै बेयो एसे थेलेबलेबखा नालाय बेनिखायनो हास'वाखै आरोना नै बेबो हास'नाय न'आव थानायाव गानग्राफोरखौ बिदिनो सब हास'ना लाजोबदों आङो बेबो गोलाव गिदिर जाथारो न'आव थानायाव गानग्रा नालाय बेखौबो हास'नासो लानांसिगोन मान मोननाया फार्स्ट टाइम मान मोननायथ' मेम'रि लाखिनांगोन नै बिहु फालि गुफुर दैज्लाङावहाय माबा माइ गायनायफोराव खर' खानो थाखाय मा मोनलायलायबाय अनजिया मासि गाजा माइनाव बुरै नोंखौलाय दिनै लांनोसै सोरांनाय मन्दिराव नों बायदि अनसुलि माइनाव गैलिया जोंनि संसाराव ओमफ्राय नै फाथै जरासे ओमफ्रायो नै गय जरासे ओमफ्रायो फैसा 10 थाखा ओमफ्राय बे बेसेबां थाइसे आयो अनजिया दिनै फार्स्ट टाइम मान मोनदों गावखौनो गाव जि बोरैबा बेलेग रोखोम मोनलायलायथारदों आरोना
थेंक इउ हाय दिनैसो फार्स्ट टाइम मान मोनदों आरो बेबायदिनो मोनबाय थाथों होनदोंलै आरो मोननायसोहाय आङो फार्स्ट टाइम मोनदों नालाय बिनिखाय एसे देखायनाय जाबाय आरो ओमफ्रायथ' आं बेखौ देखायनो होननानै डाइरेक्ट देखायथाराखैमोन माने ब्लग लाबाय थानायाव बेखौ थाब गोसोखांदों आङो ओमफ्राय देखायनाय जाबाय आरो गयाबो जि गोथावखा जोङो जाबोखाबाय जानायालाय ओमफ्राय बिराद माबा आरोना फियो गया साखौ फुदुंखांबाय नै आङो ओमफ्राय फ्लाक्सआव लाबाय साहा फुदुंनायखौ बारा भिडिअ लाबाय थायासैहाय ओमफ्राय नैबेयावहाय आं मानाव मोननाय गया बेखौबो लादों ओमफ्राय बिस्कुट लादों प्लास्टिकआवहाय ओमफ्राय गिलास लादों सेखाबो लादों मैगंफोर मोनोबा मैगंबो नागिरबोखानोसै दिंखियाफोर थास'फोर नागिरबोगोन आरो ना मोनोबाथाय हारा निकिता सेन्देलखौ आयु मालाय एके एकेहाय अनजिनि दे एकेहाय मालाय निकितानि सेन्देलासो एके एके थांगासिनो आरोना जोङो साहैनो नै माबा आथिंजोंसो थांदों साइकेलजों थाङाखै सानै नालाय सानैबाबो साइकेलजों थांजायो खिन्थु खाम जाग्रु जाग्रा सालायनो बादों नालाय बेनिखायनो थाबायनानै थांगासिनो आरोना मोनफैबाय जोङो दुब्लियावहाय ओमफ्राय बिराद गरम दसे थाबायनायावनो जि मेंखाबाय ओमफ्राय सानैसो मानसि फैदोंमोन आरोना बिथिंजाय अबेनिबा जाखोमोन मोनथिलायलाङा दाउब' गामि सोंदोंमोन दाउब' गामियाव फैदो खोमा आलासि जानो ओमफ्रायथ' खोन्थाहरदोंमोन नैथिं बर' बाजारथिं थांनानै ओरैजाय गिदिंनाय लामा दङ बिथिं थांबानो दाउब' गामि मोनगोन होननानै खिन्थाहरदोंमोन नाथायबा बिसोरबा बुजिखोना बुजियासै मिन्थिला आरोना बबेनिमोनथाय बारा मोजांबो रायज्लायस्लाबनाय जायासै बिसोरबो बाइक नालाय हाखु दाखुनो थांबाय ओमफ्राय जोंहानि दुब्लि एसे सोलायदो होननानै खिथानाया दायो आङो देखायलांसै आरोना दुब्लि सोलायनाय बेनिफ्रायनो जागायबाय जोंहानि दुब्लि सोलायनाया माने बेखौ लामाखौ गिदिर खालामबाय आरो गारि हाबजानाय बायदि गिदिर खालामदों बेखौ ओमफ्राय बिथिजिं गय गायगोन मोजां जाबाला ओमफ्राय बैयावहाय गुफुर हा नुहुरदो नङा बेबो माइ गायग्रासोमोन आरो जाहानि ओमफ्राय दा बेखौबो माइ गायला बारिसो खालामसिगोन आरो गय बारि बिफां बारि बेखौनो आङो एसे देखायनो होननानै खोन्थाबोनायमोन आरो दहाय आंथ' जोंहानि दुब्लियाव मा खेथि मावदों मा खालामदों बेखौ भिडिअ लागारबाय थायो नालाय गेजेर गेजेर ओमफ्राय दा दुब्लि सोलायनायखौबो देखायनाय जाबाय आरो बाराबा जाहा बेयावनो न' लुना थाफायनोसैदांहाय मोजां जाथारसिगोनथ' नै बे लामाया गारि हाबजानाय जागोन नालाय बे लामाया ओमफ्राय बिथिबो गय गायबाथ' बिराद मोजां जागोन अनजिनि थाखायसो बिराद मोजां जासिनगोन बायदि मोनबाय आरोना भिडिअ बानायनो मानो रिल्स बानायलाय कभार डान्स बानायलाय दा गायबाय नामा नोंसोर गायनाय मिया नै गय फुलि नांगौबा सोरानबा लांफै जोंहानाव दङ मेरला फांसेयाव बेसेबांथाय 30 थाखा नामाथाय फानलुआबो थायदोंना थायाखै फानलुआ थायाखै नै जों मैथा लांफायग्राया गोजौ जाजोब्बाय मैथाखौबो मुथासे लाना थांसै गाबोन जानो थाखाय नै जानि हाजिराया हाय नर ए फाथोआ हनै गोजौ जाजोब्बाय लोंफैदो नै आं मानाव मोननाय गया बेखौ हाजिराफोरनो खावनानै जानोसै आरोना गयालाय गोथावानो खिन्थु माबा आरो मै गोनां माय केमेरामेना थिगानो दं मोजां हम मादि जादों मैगंखौ खाखांबाय जोङो दिंखियाखौ नै बुरजाहैनो मोनबाय दिंखिया लेस्रा मैथा बेखौलाय दहायबो खिथाबायमोन खिथानाया ओमफ्राय दायो सानाबो हाबथारसिगोन बिराद गरम बोथोराबो न'आव थांफिनसै आरो दायो ओमफ्रायथ' न'आव थांनानै मानानै बेफोरखौनो सायहैसिगोन ओमफ्राय माहाय गोजौब्रा मबाइलखौ ओमफ्राय सायहैनानै आरो बेफोरखौनो संना जासिगोन मासिगोन बेखौलाय माथो भिडिअ मबाइलानो जायाखै र' बेफोरखौलाय माथो भिडिअ लाबाय थाबावनो न' लोगोफोर
जिखि जाया आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै जायफोरा दानि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय एकदम सिम्पोलथार भिडिअआ अब्लाबो सोरबाफोर बेबायदि भिडिअखौनो नायनानै मोजां मोनदोंब्ला बिराद थेंक इउ आरोना आंनिफ्राय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय दिंखियाखौ ज्रेम एवना जाहैनोसै जाहा मबाइल हमग्राया बोख्लायबाय थायो आहा मानसियासो बोख्लायलायनांगौ जायो नै जोंहा मैगं खानानै फैबाय थानायावनो आरो लामायावहाय मैगं फाननाय लोगो मोनदों हबेनिमोनलाय आबौ नों दिलबारिनि न'निनो न' बियो आबौआ इयाव सुदेमाव फानहैदोंमोन आरोना ओमफ्रायो नांजोबासै ओमफ्राय दा जाहाबो थाइसे लांसै आरो लावाथ' बिराद गोदैनो हबे थाइसेया गोदै जागोनथाय दे आबौ बेफोर दामखौ खिथाना होलाय बेसे बेसे गिदिरा बेफोरो आङो माबायाव फानबाय बे 40 थाखा 40 थाखा फानबाय दा बिसोरखौ 30 थाखा फाननोसै आरो 30 थाखा ओमफ्राय बेफोरो बेबो गासिबो 30 थाखानि गोजा बेफोरखौ 20 थाखाफ्राव लागोन आरो बेबो 20 थाखा बेफोर फिसाफोरखौ माबायदिया गोदै आबौ आं सिनायस्राया बेलेमादि नैबेखौ लांबालाय बे गोदै न जागोन गोदै नै बोरैबा 30 थाखा ग्रोब दंसोनोमोन फैसायाबो नाबुखौ राय नोंनो गोसो आरो बेखौ लादो आगसि जाबाय आं भिडिअ लाबायना इदि सादासो दं फुङाव खानाय दे खैथा नांखो इयाव सुदेमाव 200 थाखाल' फानबाय 200 बैयाव बाङालिगाव लांबा बिराद नांगोन मैया लांनांगौमोन गामियाव बायगोनदां हा बिसोरा जिनायसो न हरनायनो सोलिनाय नंगोन ना नङाथाय सोलिगोन सोलियाबा लाफिननो हागोन आंनाव फैसा गैला दे सोलियाबा लाफिन दे इयाव सुदेमाव लोगो मोनखागोन थाथ'दो